बे समाव गारि मटर सालायगिरिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। लामा हान्थिनायाव माखासे गोदान एसओपिफोर फैदों। नोंथाङा गारि मटर लामा थाबायनाय बायदिफ्राव मानिनानै सोलिनांगोन। बे गोदान एसओपिफोरखौ मा दं बे गोदान एसओपिआव फैजों जोंनि डिसप्लेनि गेजेरजों आबुङै फोरमायलांनि। नोंथांमोना साइकेल एबा मटर साइकेल सालायोब्ला जोंगा मागा रिफ्लेक्सन जेकेट गाननो नांगोन। नोंथाङा साइकेल एबा मटर साइकेल सालायोब्ला रिफ्लेक्टिभ एबा जोंगा मागा जेकेट गाननो नांगोन। सालायनायाव जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा मोननो थाखाय बे गोदान एसओपिफोरखौ बानायनाय जादों। नंगौ, जाय लामायाव सिगनेल एबा साइन गैया बेजों लामा बारनायनिफ्राय जानगाराव था। बिथोनखौ मानिनानै सोलिनांगोन। लामा थाबायनाय साइकेल सालायनाय समाव नोंथाङा सांग्रां जा। नोंथाङा साइकेल एबा मटर साइकेल सालायोब्ला जोंगा मागा जेकेट गाननो नांगोन। गोबां बिबांनि खुवा खुनायाव मटर गारि सालायनायाव आरो थाबायनायनिफ्राय जानगाराव था। साइन एबा साइन गैया बेजों लामा बारनायनिफ्राय जानगाराव था। गोबां बिबांनि खुवा खुनायाव मटर गारि सालायनाय आरो थाबायनायनिफ्राय जानगाराव था। थाबायनाय आरो मटर साइकेल एबा साइकेल सालायनाय समाव इयारफन आरो मबाइल फनफोरखौ बाहायनो नाङा। थाबायनाय आरो मटर साइकेल एबा साइकेल सालायनाय समाव हेडफन आरो मबाइल फनफोरखौ बाहायनो नाङा। गारिखौ गोबां गोख्रैथिजों सालायनो नाङा आरो गारि मटर सालायनाय समाव गोसा मेथाइ दामनानै सालायनो नाङा। साखा खबनै आरो साखा खबब्रै गारिनिफ्राय लानानै गिलिर मटर गारि जेरै ट्राकफोर सालायग्राफोरबो बेफोर नेमफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। जुदि नोंथाङा खुवा खुनाय समाव गारि सालायोब्ला फग लाइट बाहायनानै गारिखौ सालाय। बेनि अनगायैबो नोंथाङा गारिखौ गोबां गोख्रैथिजों सालायनो नाङा आरो गारि मटर सालायनाय समाव गोसा मेथाइ दामनानै सालायनो नाङा। आरो जुदि नोंथाङा खुवा खुनाय समाव गारि सालायोब्ला फग लाइट बाहायनानै गारिखौ सालाय। गिलिर गारि एबा ट्राक डाम्पार सालायगिरिफ्रा लामानि आगसिथिंजाय मोनसे थि गोख्रैथिजोंल' सालाय। गिलिर गारि एबा ट्राक डाम्पार सालायगिरिफ्रा लामानि आगसिथिंजाय मोनसे थि गोख्रैथिजोंल' सालाय। फिन फोरमायबावदों दि नोंथाङा मोनाफ्राव साइकेल एबा मटर साइकेल सालायोब्ला रिफ्लेक्टिभ एबा जोंगा मागा जेकेट गाननो नांगोन। लामा सामाफ्राव गारि मटर सालायनायाव जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा मोननो थाखाय बे गोदान एसओपिफोरखौ बानायनाय जादों। नंगौ, लामा थाबायोब्ला साइकेल सालायगिरिफोर आरो जायखिजाया मटर सालायगिरिफ्रा बे बिथोनखौ मानिनानै सोलिनांगोन। लामा थाबायनाय साइकेल सालायनाय समाव नोंथाङा सांग्रां जा। नोंथाङा साइकेल एबा मटर साइकेल सालायोब्ला जोंगा मागा जेकेट गाननानै सालाय। जाय लामायाव सिगनेल एबा साइन गैया बेजों लामा बारनायनिफ्राय जानगाराव था। गोबां बिबांनि खुवा खुनायाव मटर गारि सालायनाय आरो थाबायनायनिफ्राय जानगाराव था। थाबायनाय आरो मटर साइकेल एबा साइकेल सालायनाय समाव हेडफन आरो मबाइल फनफोरखौ बाहायनो नाङा। साखा खबनै आरो साखा खबब्रै गारिनिफ्राय लानानै गिलिर मटर गारि जेरै ट्राकफोर सालायगिरिफ्रा बेफोर नेमफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गारिखौ गोबां गोख्रैथिजों सालायनो नाङा आरो गारि मटर सालायनाय समाव गोसा मेथाइ दामनानै सालायनो नाङा। आरो जुदि नोंथाङा खुवा खुनाय समाव गारि सालायोब्ला फग लाइट बाहायनानै गारिखौ सालाय। गिलिर गारि एबा ट्राक डाम्पार सालायगिरिफ्रा लामानि आगसिथिंजाय मोनसे थि गोख्रैथिजोंल' सालाय। सरकारा फोसावनाय बे गोदान एसओपिखौ नोंथांमोना मानियाब्ला रां जुरिमानाजों लोगोसे जोबथेसालियाव थांनांनो हागौ। नोंथांमोननि गेजेराव बे गोदान एसओपिखौ होबाय। गोजोन्थों।